First time माने जोङो लाइकि टिकटकआवसो लोगो मोनलायदोंमोन आगैया दिनै माने एक्ट्रेस जालायबाय आरो अबे मजा आएगा ना भिडियो नै जों सिख्लाफोरा फट' लागासिनो नायलाय इमान साफा हाजार साफा सिख्लाबाबो खिनायाबो नांखायोलै गोजांनायखाय आं माने गस्ला चेन्ज खालामबाय आरोना दहाय बावै गस्ला गुदुं गानाखैमोन ओमफ्राय दा आङो गुवाहाटी श्रीमन्त शंकरदेवनि माने नैबे बान्था एवार्ड होयो नालाय बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशननि दिनै माने फिल्म एवार्डनेस प्रग्राम जादों नालाय गुवाहाटीयाव दा बेहायनो दंफैयो ओमफ्राय नोंथांमोना देखायलांगासिनो आङो सोर सोरखौ लोगो मोनगोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा नै सिङाव हाबलांनोसै खोमसिबाय आरोना दहायबो आं भिडिअ बानायखांबाय मोनसे फुटमनि खालाफुरियाबो हाबबाय होनना फुटमनि खालाफुरि नै आं गोदो गोसथोनाया बिल्डिं सायाव गाखोबोबाय जों दा गोजौआव नायहैनोसै आर्टिस्टफोरखौ सिख्लाफोर नायहैनि जों दा र' साबैसे फैदों सेंग्रा सिख्ला भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी पूरा खोमसि नै तमाम मानसि मा लांफैदों नोङो फट' खेबैदों हा फट' खेबैदों नै ओइलाय मोसाग्राफोराव नै सिख्लाफ्रा नै बुरो उन्दुनो ओंखारबाय नामा नोंसोरलाय बुरजा फट' साफायगासिनो नोंसोर आदाया फट'ग्राफारफोरनि हालोदखौ नाय Welcome to our honored guest and all of you to the gateway of Northeast India, Guwahati. All Bodo Cine Artist Associationनि एवार्डनेस प्रग्रामाव जोंहा बलिउडनि आर्टिस्ट पादमिनी कालापुरिबो फैदोंमोन बिथांनि आखाइजोंनो माखासे एवार्डफोरखौ होनाय जादों आरोना जायबा फुल फिल्मनि एवार्ड मोनगिरि बिथांमोन महरगिरि देंखोगिरि आरो खायफा प्रडिउसार डाइरेक्टर बिथांमोननो बिथांनि आखाइजोंनो माने एवार्डखौ राननाय जादोंमोन आरोना फिल्म जगताव जेसेबां खामानि मावग्रा बिथांमोन दं गासिबो नुजाफैजोबदों बे एवार्डनेस प्रग्रामाव खुलुमबाय Thank you so much. What a wonderful welcome. Itna pyara swagat, I tell you. This I can expect only here.
From all you wonderful people, what a great audience. I want to deeply thank Mananiya Pramod ji, the CM of Bodo land. Thank you, वही मुझे यहाँ लेकर आए. And thanks to Mr. Prakash who has brought me here. Thank you Prakash ji, आप मुझे यहाँ लाए. 6th Bodo Awards. My heartiest congratulations to all the nominees, the winners of this 6th Bodo Award. And let me tell you, जो अवार्ड यहाँ से नहीं लेकर जाएंगे उनका भी बहुत बड़ा अवार्ड है इसमें. Because it is not easy to make a film, a movie. बहुत मुश्किल काम है. बेवहाय मासुम नार्जारी डान्सार आरो बिबेक एक्टरजों मोसानायखौ नुनो मोनगासिनो दं नोंथांमोना. सिरि सिरि लासै लासै सोरबा खोनासै खोनासै. माने बे मेथाइआ कपिराइट फैयो नालाय जुबिन गार्गनिसो, बेनिखायनो आं ससे खनना होबाय आरोना लोगोफोर, गाज्रि दामोन नोंथांमोना. लोगोफोर साना सोनाबारि खारथों रावबो सोमलांथों नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा. माब्लाबाबो बर' बिमानि मेगन मोदैखौ होनो मोननाय नङा. जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, जय बर' बिमानि. गाबवाई क्षेत्र. 1 lakh rupees. Let's give a big hand to the producer of the winning film, and we wish him the best of luck so that he gives us more such films in the future. Give a big round of applause once again. And Banta, please pose for the picture. The double check, it's 1 lakh rupees only. We also like to hear we have a coming Bodo Award for Best Director. So we would like to have Sangeena Brahma on stage. Round of applause for our hair, beautiful hair that was cut out in the cinema. 1 lakh rupees. Winner of 1 lakh rupees. आंहा मनालिसा बेखौ दिनैसो लोगो मोन्दों, फट'बो लाखांबाय दहाय. फार्स्ट टाइम माने जोङो लाइकि टिकटकआवसो लोगो मोनलायदोंमोन. आगैया दिनै माने एक्ट्रेस जालायबाय आरो बिराद गोजोननाय मोन्दों दिनै लोगो मोननानै. ओमफ्राय एवार्डबो मोनबाय दां माथो नोङो? एबाराव मोनासैना, आगोलावथ' मोनखांबाय एवार्ड. दे बिदिनो आवगायलांबाय था, गोजोननाय मोनबाय दिनै लोगो मोननानै. ओमफ्राय ओंखाम जाबाय? बिमुंमोन दङ ओंखारदों दहाय. साबेसे फैदों नोंसोरो? साबेसे फैदों? 60-70 बास. नोंसिनाथ' चिरांसो डिस्ट्रिक्टआ. जोंनि उदालगुरिनि एक्ट्रेस जेनिबा दैमारि. हाय. खुदुमनाय मोजां नांबाय. आयंनि मेथाइ खोनानानै बिराद मोजां नाङो आरोना. खुदुमनायखौ दे एसे खनना हरनाय. खुदुमनाय हे हे खुदुमनाय खुदुमनाय हे हे खुदुमनाय नों खुदुमाब्ला आं खुदुमनोसै. बरिया, लाभ इउ अल. ओमफ्राय आयंना गामिया बेयावनोखाना? गामियाथ' गुवाहाटियावनो, माने गणेशपारा, गरसुंनिफ्राय साहा थांनांगौ. माने दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनो नालाय आंखौ. औ माने टिभियाव नायबाय थाखायो आरो नोंनिखौ, भिडिअफोरखौ नायबाय थायो, फिल्मफोरखौ. दिनै मोगथाङाव मोगा मोगि लोगो मोननानै मोजां नांबाय आरो. थेंक इउ. दे वेलकाम. Best seller artist. Pinkia. एवार्ड मोननानै माबायदि नांदों गोसोखौ? बिराद गोजोननाय मोन्दों मोननायालाय. गोजोननाय मोन्दोंना? कंग्रेचुलेसन. मोजां. थेंक इउ. गोजोननाय मोन्दों. जोंबो गोजोननाय मोन्दों. खिन्थु
जादों माखासेखौ थेंक इउ माखासेखौ आं आसा खालामखादोंमोन खालामनायालाय खिन्थु बेस्ट फैदों आरो मथे आङो खिन्थु बिराद गिदिर सारप्राइज जानायनि थाखाय बरिया जाबाय दे थेंक इउ कंग्रेचुलेसन बाजै संगिना आदा मुलुगनिफ्राय माबायदि नांदों दिनै एवार्ड मोननानै बुंस'नो हाला न' दे गोजोननाय मोनबाय लोगो मोननानै बाजैखौ